Wow, khúc. Soga song mari no tuyui 2024 ni जों अबाके सिनि सारा तिरपुरा बाकी न सिनि एदिसि जेता 20 टा स्टिनि सितो जों मोहाकै नावब्रुं ब्रुं हावै जों कॉफी लाई दङ ते सिनि बसकांग नाहार मुसिनि हकै बसकांग पार्लियामेंट एमपि वो सिनि दुईटा सीट दङ पूर्व त्रिपुरा आसन संरक्षित आसन पश्चिम त्रिपुरा संरक्षित आसन दुईटा आसन जों विपुल बुते जयजुक्त खायनामै सिनि बीजेपी पार्टी न सिनि प्राइम मिनिस्टार प्रधानमंत्री न जों विपुल बुते जयजुक्त खायनानै जों जत जागा ककपिले दङ बिनि उनाव 12 तारिखनि हयते जे डिसेम्बर 12 तारिखनि हयते तिनि सुजरा जों 17 तारिख जरा पारा सभा उठान सभा बाजार सभा अबाके खलायै जों जत जागा रुल टु रुल खायलाय फाय दङ ओमफ्राय जों दा न ककाय सुनाम जों म नरकनि जे 2018 विधानसभा बीजेपी आईपीएफटी सरकार खायमान यागलो तिनि सुजरा 2023 विधानसभा लाई नरक कुनो सरकारनि फेसिलिटी मादा मानका नि रेशन कार्ड बो बाहाय रेशन कार्ड के बीपीआर माइरं तो फ्री न मानि माइरं तो फ्री मान तो ताबु जे सरकारनि नरक पीएमएवाई जिनि हाउस नक मादा मानका आबो खै तो मानका ते से मुदामुदी उनके बीजेपी आईपीएफटी सरकार के मुदामुदी इको गाहाम नहीं उज्ज्वला गैस आबो मादा मानका पीएम किसान बसर 6000 हाबो आबो हाबु जेतो आबो हाबु तो आबाय के ताबुस कांदिना जों ताइ बनो न गाहाम रिनानि बागै न चिनि नाहारमु सबका साथ सबका विकास सबका प्रयास सबका साथ सबका प्रयास ओबो मोदी जिनि नाहारमु ओबो जे त्रिपुरा श्रेष्ठ त्रिपुरा खायनाय श्रेष्ठ भारत खायनान बागै बिनि नाहारमु ओबनो तैनो जों तिनि ककपिलाई दङ जों महाके न तिनि जों उठान सभा पारा सभा खालाय जों नब्रुं ककपिरि न जों चिनि बुसकां लोक सभाव जाहाथे बुट दिवै जों बुसकांनि दिन गाहाम न बुट दिवान ब्ला गाहाम कैना बुटाबो इको बीजेपी आईपीएफटी जुटी को गाहाम कैना जों आबो सरकार खायमानि जतो ठीक আছে दिनै नरक तामनि बागै कामी वो हाबै हेकाबा कक पिरान नाखा तामनो तुयै आबनो तुयै लोकरनो के साइखना रेलाय बेलाय न हामबाय मीडिया पार्सन न जों तिनि अबनो कायसा सानान मुसंगो कयनान मुसंगो ना मीडिया नि बिसिं तैखायै सिनि बीजेपी जों जे बीजेपी पार्टी जे खालाय दङ नै सिनि सारा एडीसी एरिया बाकी 20 टा सीटनि आन्दाराव जों 12 तारिखनि सिमिनो सिनि सारा त्रिपुरा बाकी दूर टू दूर उठान सभा पारा सभा वार्ड सभा बाजार सभा खालाय दङ तिनि साल जरा जों तिनि 17 तारिख तिनि 16 तारिख तिनि सुक जरा चलिवै दङ जोंनाव प्रग्राम ओंखाय जों अबनो दूर टू दूर जों माने कककाय जों बुसकां लोक सभा पार्लियामेंट्री सीट चिनर दुईटा सीट दङ पूर्व त्रिपुरा संरक्षित आसन मिनिस्टार चिनि यशस्वी नरेंद्र मोदी न जों कप्लाय खालायनानि बागै गोबां बुट बायजि तिरनानि बागै जत जनसाधारण चिन त्रिपुरा हास्तेनि नायसिङै तंजाक ते इलेक्शन बो प्रंनानि सङै तंजाक आबसुक जरासि नायसिंजाक दं गंका ते कायसा कक संमु त्रिपुरा राज्य पार्लियामेंट एमपी नि सीट कयटा दं पार्लियामेंट्री नि सीट त्रिपुरा राज्यआव दुईटा सीट दङ पूर्व त्रिपुरा आसन ते पश्चिम त्रिपुरा आसन अब दुईटा सीट न जों विपुल बुते जय खायनाय जोंनि बीजेपी नि उंगै नरेंद्र मोदी जी न जोंनि प्राइम मिनिस्टार जों जतन खा थांलायजाक खा बासालायजाक पालबाक्सा खालायै जों जोंनि बुसकांनि नाहारमु जोंनि आबनम जों नाहारै जों सामुं खालायदों गते कायसा बुसकां लोकसभा चंमारी 2024 नि लोकसभा रायदा एबा इलेक्शन न साबो लोक कप्लाय खालाय ना वान सुग्रगै दङ
norok ni thani obo hongkai sungto thaisingo bang abonon sawi thangka जों वानसुकजाक तो जों कुनो ते वानानान कक्रि चिनी जे सेमिफाइनाल जे दिनो हनी सावरिका जे 5टा राज्य इलेक्शन चलि थांका आ इलेक्शन चिन 3टा राज्य न जे कतर राज्य न बीजेपी नि उद्योगे चिनी प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जी नि उद्योगे जों अप्लाइ खालायका ए ताबुको जों अप्लाइ नाय अबनि चिन्तो ते वानानान कक्रि इलेक्शन बुफ्रुंनाय सुदु समयनि अपेक्षाङै नायसिं दंगो तै आं आबोनि बिसिंतै इनरंनि बिसिंतै आं कबकनाय फायदि जों अबनो चिनी मोदीजी चिनी दफा चिनी जनजातिनि बंश बा बुकुं तामु बुकुं कलक तामु बुकुं कितिं जों केबनो खिबिनानि कक्रै केबनो खिबनानि कगया राज्य डेभलप खालायनानै चिनी जत जों मान थाइनो दाबि खालायनानै तै रुइबो दंगो नायदि जों बुसुक चिनी बरकनि कृषक दिन मजुर खायसनायनो पीएम किसाननि प्रधानमंत्री आवास योजना निनी गैस कनेक्टिवेट घरे घरे যত যে চিনি প্রাইম মিনিস্টার যে 2014 যখন লোকসভা আচুকমান ইয়াগুলো ন চিনি বড়নি বাগৈ বসুক সামুং খালাইকাनै আবো যে মাননাই বরকবো সাই মাননাই তাবু যে চিনি আমচাই রগবো আঙাবো ন কাসানা মুসুङो যত আমচাই নাঙাবো সানাन মুসुङो মহাই ওবो हायकेनो जों जाहाथे चिनी मोदीजी न जों गुप्लाय खालायनान बागै भोट दिनान बागै जत लोकरंना आबोनो कयनाय बुसकां इलेक्शन 2024 नि पार्लियामेंटारि इलेक्शन लोकसभाओ जों जे साखायपन चिनी मोदीजी न भोट दिबो जयजुक्त खाय गुप्लाय खालायनान बागै जों आबोनो बागै आं लोकरंनो कबकनाय anin sinimo आनि सिनिमुं हकाय 26 कन्स्टिट्युएन्सि नि 29 नम्बर बुथ केन्द्र आ बुथ नि आं प्रेसिडेंट तै मादार मंडलनि सदस्य मेम्बार आनि मुं हकाय धर्मेन्द्र देव।